बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव समाजनि हेंथा गाज्रि खामानिफोरा गोबां बिबाङाव बांगासिनो दं। दिनै हातिगाव सिजुबारिनि बिष्णु ज्योति लामा सेराव थानाय 8 नं न'निफ्राय हातिगाव पुलिसआ मोनसे देहा फालांगिरि थावनिखौ फोजोबस्राङो। जायगानि रायजोफोरनि अजदखौ मिरु खालामनानै हातिगाव पुलिसआ मोनसे सिग्रोमनाय खालामनानै सा 13 जननि मोनसे गेदेर देहा फालांगिरि थावनिखौ फोजोबस्राङो। सा 9 आइजोफोरजों लोगोसे सा 4 सेंग्राफोरखौ पुलिसआ हमनो हायो। गोबाव समनिफ्रायनो सासे उखिलनि न'आव बे देहा फालांगिखौ मुजिहाबथावै खालामगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। उफ्रा बिसायख'थियाव बिटिसिनि मोननै बियाबावनो इउपिपिएलआ देरहानो हानायनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बेरफुसार बिबुंथि। बिथाङा बुङो दि बिपिएफआव खोमसिनि साया साग्लोबबाय। खोमसिनि साया साग्लोबनाय समाव रावबो थानो नागिरा। बेनिखायनो बिपिएफनि दैदेनगिरि आरो एमसिएलएफोरा बिजेपि नङाब्ला इउपिपिएलआव हाबसिगोन। बिपिएफआ जेबो मिशन आरो भिजन थानाय दोलो नङा। हाग्रामाया गोबां खेब मिडियानि गेजेरजों बुंदों जि बिथांमोना सुबिदा नायग्रा दोलो। बे हिसाबै सुबिदा नायग्रा दोलोआव ना सोरबा मावथि थागोन ना सोरबा सापर्टार थागोन। बे दोलोआ जोबस्रांगोन बेयो रोखा होनना। जालांनाय उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जानाय इउपिपिएल दोलोनि गोदान सानै एमएलए 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो 58 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथांमोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावनो दिसपुराव आगान होदों। इउपिपिएल दोलोआ रायजोनि जौगानायनि खामानि मावनोसो सिगांबोदों होनना एमएलए जिरन बसुमतारीआ बुंथियो। लोगोसे गावनि बियाबनि रायजो राजाफोरा भट होनानै देरहाहोनायनि थाखाय साबायखर बावो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। मोनसे गोजोनथाव रादाब। बर' फिसा फामि बसुमतारीआ बलिउड सावथुन मुलुगाव आगान। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि तापसी पन्नुआ फाव खालामनाय सावथुन राजमी रकेटआव फाव खालामनो खाबु मोनदों बर' फिसा फामि बसुमतारीआ। बिनि सिगांबो बिथाङा तामिल फिल्म आरो वेब सिरिजफोरावबो फाव खालामखांबाय। मैया फोसावनाय उफ्रा बिसायख'थिनि फिथायाव बिजेपि इउपिपिएलनि मित्रजोंता गासै मोनबा बियाबावनो देरहानो हानायनि उनाव आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघलनि बिबुंथि। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिपिएफ दोलोआ बड'लेण्ड राजखान्थियाव जायगा गैला। बिटिसि ओनसोलाव बे देरहानाया जौगानायनि लामा बेखेवना होदों। फैगौ समफोराव बिटिसिआव जौगानाय फैगोन आरो सोलायनायनि आसायाव रायजोआ भट होबाय। बे सोलायनायखौ जों मावना दिन्थिनो हागोन होनना। बिपिएफआ मित्रजोंताव फैनायनि सम्भावना दं नामा होनना खौरांगिरिनि सोंथियाव मन्त्रि बिथाङा बुङो दि आंथ' जेबो सम्भावना नुवाखै। बिथांमोनखौ हांख्रायनायबो जायाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे बिसायख'थिखौ बेले बेजे सोमजिहोनो बिथाङा नाजादोंमोन जि बिजेपिनि समर्थना गसाइगावआव बिपिएफजों दं होननानै बेले बेजे सोमजिहोनानै बिसायख'थियाव देरहानो नाजादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।